जोबोद गोनां मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो रायजोफोरनि गेजेराव नुजानांगौ जाबाय। बाथ्राया जाबाय प्राइभेट साखा खब्रै गारि LMV जेरै मारुति, महिन्द्र बलेर', इन'भा टयटा कम्पानिनि बेबायदि जायखिया प्राइभेट गारिनि सोमोन्दै माने नैबे खोथाखौ बुंनो गोनां जाहैदों। मिथिनो गोनां बाथ्राया जाहैबाय बेफोरबादि प्राइभेट गारिखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव सोरबा रेजिस्ट्रेसननि जिथु टेक्स बेखौ जुदि खावसेल' होदोंमोनब्ला, फुरा होआजासे जुदि रेजिस्ट्रेसन खालामनानै लादोंमोनब्ला बिथांमोनहा आद्रा थानाय जिथु टेक्स बेखौ थाबैनो होथों। नङाब्ला टेक्स फेल जानाय गारिखौ लानानै चेकिंआव मोनफ्लांबायोब्ला रुल मथे एक्सन जागोन। हमनानै ला सोरबा फेमिलि लानानै चेकिंआव हमजाबायोब्ला माबादि उसुबिदा जानो हागौ। दा बेखौ साननानै ओजों फेमिलि थागोन, गाव थागोन, बबेबा गोजानाव थांसनबायगोन, चेकिंआव डिटेक्ट जागोन जे टेक्सआ होआखै, अब्ला बे जुदि MV रुल मथे एक्सन जायोब्ला बेसेबां उसुबिदायाव गोलैनो हागौ। ओंखायनो टेक्सखौ थाब होनानै लाथों। दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बेफोरबादि 750 गारि दङ जायफ्रा खावसेल' टेक्स होनानै गारिखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लादों। बेफोर गारिया सोलिगासिनो दं आरो बिथांमोननि टटेल बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दासिम 1,22,00,000निख्रुइबो बांसिन बे माने टेक्सखौ मोननो गोनां जानानै दं। दा बेखौ गभर्नमेन्टआ खुब सिरियासलि नायदों। थाब होनानै लाथों। दा जों बे 750 गारिनि जिथु लिस्ट, बे लिस्टखौ जोङो शेयार खालामबाय नै, नायनानै लानो हागोन सोरनि नाम्बारा दङ। ओमफ्राय नाम्बारखौ मोननाय लोगो लोगो बिथांमोनहा टेक्सखौ होनो हागोन आरो टेक्सखौ गावनो अनलाइनाव होनो हायो, अफिसाव फैनांलाया। बिनि थाखाय माबोरै होनांगौ बे फुरा जिथु सिक्वेन्स बेखौ जोङो अनलाइननि जिथु वेबसाइट बेखौ जोङो शेयार खालामबाय, नोंथांमोनहा नायनानै ला। बे मथे गावनो गावनि कम्पिउटारावनो गावनि मबाइलजोंनो अफिसाव फैयाजासे माने टेक्सखौ होनो हायो। नङाब्ला सोरबा जुदि गाव रोङाखैबा अफिसाव फैदो। अफिसाव जोंनिया स्टाफआ, अफिस स्टाफआ रुमनि बाहेराव, गावबागाव अफिस रुमाव नङा, चेम्बाराव नङा, रुमनि बाहेराव एकदम बेनार लानानै माने जिरायनानै दङ। जेब्लानो फैगोन अब्लानो मोनगोन। दा बेहाय फैनानै सोंफैदो मारै होनांगौ, ओमफ्राय बिथांमोना बुजायनानै हरगोन। खिन्थु अफिसाव माने केस ट्रान्जेक्सन जाया, अफिसाव माने केस रिभिनिउ लाखिनाय नङा। मारै होनांगौ बेखौ बुजायनानै सल्भ खालामनानै हरगोन, बे एकदम सियर। जों माने खामानि जायि बेखौ खुनु जों खालामनाय नङा। आरो माबाफोर बुजायाखैबा जोंनि अफिसनि जिखुनु मानसिनाव सोंनो हागोन, आंनावबो सोंनो हागोन। बिनि अनगायैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 294 कमन सार्भिस सेन्टार दं, कम्पिउटार सेन्टार दं। जिखुनु सेन्टाराव हैनो हागौ। थेवबो जों कयेकथा नैबे क'क्राझार टाउनावबो दङ। थिग बेबायदिनो फकिरारामाव जों नुनाय मथे रेल साइथिं बारनाय क्रसिङाव बेहायबो दङ। ओमफ्राय जोङो गसाइगावआवबो मोजां मोजां जेराव माने मानसिफ्रा बांसिन थाङो बेफ्रावबो जोङो बिसोरखौबो बुंखानाय दङ। थिग बेबायदिनो सेरफांगुरि अफिसाव फैयाजासे माने टेक्स होनो हानाय बेब'स्थाखौ जोङो जेरावबो बुंखानाय दङ। ओमफ्राय बेयाव थांनानै सोंहैबानो बे वेबसाइटआ जेरावबो होखानाय दङ, बे खुला बयनिबो थाखाय। दा बिथांमोना गावबा गाव टेक्सखौ होनानै लानो हागोन आरोखि। डेडलाइना ओरैबादि, डेडलाइनाथ' बुंनो थाङोब्ला दिनैनि डेडलाइन। मानो होनबा दिनैनो टेक्स होयोबा गाबोननिफ्राय राजा बादि सालायनो हाबाय। दा नोङो 1 सप्ताहनि उनाव होनो सानगोन, बे 1 सप्ताह होनायनि सिगांनो जुदि बहाबा चेकिंआव गोग्लैयोबा अब्लाथ' आरो बै अलखदाव गोलैनोसैलाय नै MV रुल मथे एक्सन जागोन। गतिके डेडलाइना बेबादि
अफिसियेलि जों होनाखै गावनि सुबिदानि थाखाय डेट लाना दिनैनो होननानै हमनानै ला बे आरोखि आरो माबाफोर मिथिनो गोनांबा रायजो राजाफ्रा अफिसाव फैनानै सोंहैनो हागोन खुनु उसुबिदा गैया।